सिगां सिनथारावनो सोरगोनि आफा इसोरा बाखनाय जाथों। आरो नैथियाव आंनि बरसानि फुंखा इउटुब चेनेलखौ मोजां मोनग्रा आरो अनसायगिरि साफ्रामनिसिमबो आंनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ फोरबु जिसुनि मुङाव जासिहरग्रोनाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि अननायाव बयबो गाहामैनो दं होननानै। ख्रिस्ट' सिबियारि अनलायग्रा आंगो लोगोफोर, जों दिनै सोलोंगोन बाइबेला जोंनो फोरमायो मोननै लामा दं। बे मोननै लामाखौ लानानै जों दान्दिसे इसोरनि बोसोनखौ सोलोंनि। बे मोननै लामाफ्रानो जाबाय गुवार लामा आरो गेसेब लामा। जों बाइबेलखौ बेखेवना फरायनि। माथाइनि 7 अध्याय 13 पदनिफ्राय लानानै 14 पदसिमाव बेबादि लिरनाय दङ, नोंसोरो गेसेब लामाजों हाब, मानोना नोरखोआव थांनाय लामाया हल गल आरो लामाया गुवार, आरो बिजों थाबायग्राफ्रा गोबांथार, आरो गोथाङाव थांनाय लांगोनाया गेसेब, आरो लामाया थे एसेल' मानसिफोर बिखौ मोनो। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, सिगाङावनो जों सोलोंग्रोनि गुवार लामानि सोमोन्दै। आरो बे लामाखौ संसारनि मानसिफ्रा मानो एसेग्राब मोजां मोनो? जाय सुबुंफ्रा मानसिनि नियमजों सोलियो, बे सुबुंफ्रानो गुवार लामानि मानसि। आरो बेबादि मानसिफ्रा धोरोमनि नीतिखौ जेब्लायबो मानिनो हाया, मानोना बिसोरो मानसिनि नियम आरो मोदोमनि लुबैनायाव आगान होग्रा सुबुंफोर। आरो बिसोरनि आखुफ्रानो जाबाय जों नायनि बाइबेलाव गालातिया 5 अध्याय 19 पदनिफ्राय लानानै 21 पदसिमाव बेबादिनो लिरनाय दङ, मोदोमनि मावनायफ्रा नुजाहोजानाय बेफोरनो जाबाय जिनाहारि, गोजों नङै जानाय, लांसुनिया, मुर्ति खुलुमनाय, मोन्थोर रायनाय, बिसारु जानायफोर, नांज्लायनाय, मोनसाजानाय, जोंफ्रुनायफोर, गावनिखौ नागिरनाय, गावस्रा होनाय, थिख' थाख' जानाय, मेगन सानाय, फेनाय आरो लोंग्लुंनाय। बेबायदि बेबहारनि मानसिफ्रानो गुवार लामानि मानसिफोर। बेफोर गाज्रि आखुफ्रानो गुवार लामाजों दैदेनलाङो। आरो बे गुवार लामाजों थाबायग्रा साफ्रामबो नोरखोआव सहैयो। आरो जेब्ला नोरखोआव सहैयो, अब्ला बिसोरहा गाबनाय आरो हाथाय अरखेनाय जागोन। ख्रिस्ट'नाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, गुवार लामायाव थांना थासान्दि मोजां मोननाय आरो रंजानाय दंब्लाबो सानसे बिसोरहा गेदेद सैनांगोना रोखा, मानोना बिसोरनि हान्थिनाय लामाया नोरखोआवसो सहैखानाय। आरो जों नायनि गेसेब लामा। गेसेब लामाजों हान्थिग्रा साफ्रामबो इसोरनि बोसोनजों दैदेन जाग्रा, इसोरनि मोनफ्रोमबो हुकुमखौ मानिग्रा, बिसोरनि जिउनि बिथाइ आरो आखुफ्रानो जाबाय जों नायनि बाइबेलाव गालातिया 5 अध्याय 22 पदनिफ्राय लानानै 23 पदनि एसिमाव अननाय, रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायनाय, गुरै जानाय आरो गावखौ हमथानाय। आयेना बेबायदिफोरनि सायाव नङा, ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, मानोना सैथो लामाजों हान्थिग्रा साफ्रामबो अराय समावनो गोजोननायखौ मोनफ्लायो। बेखायनो ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, फै जोंबो
गुवार लामाखौ नागारनानै गेसेब लामाजों हान्थिलांनि। इसोरनि बोसोना बेखौनो बुंदों। माथाइनि 7:13 एआव नोंसोरो गेसेब लामाजों हाब। आरो बे लामायानो जाबाय जिसु ख्रिस्ट'। जों नायनि बाइबेलाव गाहाम जहननि 14:6 बेबादिनो लिरनाय दङ। जिसुआ बेबादिनो बुंदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सहैया। ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, गुवार लामाखौ नागारदो आरो गेसेब लामाखौ हमथारदो, आफानि सोरगो रायजोआव सहैनाय बायदि। दिनैनि इसोरनि बोसोनखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, जिसुनि मुङाव आमेन।